बेंटल फरायसालिमा आरो एनएसएस दालाइसानि बानजायनायाव निखावरि फरायसानो न' लुना होदों। बेंटल फरायसालिमायाव 2 सेमिस्टाराव इंराजि आयदायाव फरायफुनाय गोरिब थाखोनि फरायसा मुस्रि बाङा बसुमतारी आरो मुस्रिमा फुलमती बसुमतारीनि फिसाज्ला रिफिउन बसुमतारीनो बेंटल हालामनि रानी सुन्द्रि गामिनि नखराव बेंटल फरायसालिमा आरो बेनिनो एनएसएस दालाइसाया जुथायै गंसे न' लुना होदों। बे बुब्लियावनो बेंटल फरायसालिमानि गोरायुं डॉ रन्जित कुमार नार्जारिया बुङो दि बिथांमोनहा जेबो आसनि गैयाजासे जायफोर गोरिब थाखोनि फरायसाफोरा फरायनायाव गोसो गुदुं आरो मोजां बिथांमोननो फरायनायनि मोजां थासारि मोननो गिबि खेबनि थाखाय न' गंसे लुजेनना होबाय आरो इयुनावबो बेबायदि हाबा मावलांगोन होननाबो फोरमायदों। बेनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोङो कलेज स्टुडेन्टनिफ्राय जायफ्रा फरायनो गोसो जाय फरायसाफ्रा खुब फरायनायाव मोजां ओमफ्राय नाथाय न' गंसे मोजाङै थानानै फरायनो थाखाय बेबादि सुबिदा गैया नै बेबादि मानसिफोरखौ जों एसे नागिरदों देग्लायनिफ्राय ओमफ्राय खमसे खम बोसोरसेयाव जोङो सासे स्टुडेन्टनोब्लाबो बेबादि हेफाजाब होनो थाखाय मोनसे थांखि लादों ओमफ्राय दा देग्लाय बेबादि हाबाफारिखौ जोङो गिबिसिन हाबाफारि होननानै जों हमना लादों नैबे रानसुन्द्रि गामियाव जोंनि सेकेन्ड सेमिस्टारनि सासे स्टुडेन्ट इंलिश अनार्स लानानै फरायनाय जायहा माने बेबादि मोजां न' गैया गंसे अखाजों दैजों थानानै फरायनांगौ जायो बेखौ नोजोर लाखिनानै जोङो बे कलेजनिफ्राय बे मोनसे न' लुनानै होनो थाखाय बे गथ'नि थाखाय जाहाथे फरायनायाव जेबो हेंथा जाया बेनिखायनो बे माने जोंनि कलेजनिफ्राय न' लुनानै होनाय थांखिखौ लानाय जादों। बेबादिथ' स्किम जेबो गैया खिन्थु कलेजनिफ्राय आङो माने बिभिन्न एसे एनै फान्ड बबेबा एनुवेल जे जोंहा बाजेट थायो नालाय जोंनि कलेजनि जे एकाउन्ट बेखौनो दा बबेबा मा होनो एकाउन्टआव एसे जुदि बासियोब्ला बेखौनो ज' खालायनानै बेबादि माने बिथांखिखौ लानाय जादों आरोखि। दा बेखौ जोङो आं दा 20,000सो 20,000सो थाखानि माबा खालायदों आरो एस्टिमेट खालामदों। उननि समावबो बेबादि मावलांबाय थानो थाखाय थांखि लादों देग्लायनिफ्राय बेनो साबसिनै मावलांनो थाखाय बेबायदि थांखिखौ लानाय जादों। बेबादिथ' गोबां दङ बे नंगौ बाथ्रा जे सरकारनि जे बिसोरहा जे IUI माबा स्किम मोनसे दङ हयथ' बे स्किमफ्रा गासैबो फेमिलिफोरनिसिम बे सहैजोबाखै दा बेनिखायनो सरकारा माने जेसेबांखिनि दा बे IUI न'फोरखौ होदों दा बेनिफ्राय दा जेसेबां दा होयो बेनिफ्राय बांसिन बेबादि नोजोर होनानै जेराव एकदम नांथारगौ जायफोरनो बेखौ नोजोर लाखिनानै बिसोरो खामानि मावबावनांगौ दं होननानै आं सानो आरो बेबादि एसे गामि लेभेलाव बेरायनानै सरकार तरफनिफ्रायनो जुदि जायफ्रा एकदम खुब निडिसिन बिसोरनो होनाया खुब मोजां बादि आं सानो आरो आसलते फरायसाफोरखौ आं माने बेनि गेजेरजों माने एसे बेफोरबादि जे गोरिब मानसिफोरनो बा सहाय मोनै मानसिफोरनो सहाय होनायाव जेन गोसोआव एसे थायो बिसिनावबो ओमफ्राय फरायनायजों लोगोसे बेफोरबादि हाबाफारिफ्राव जेन मावनो गोसो जानाय गोसोआ जेनबो फैयो बिसिनाव बेनिखायनो बे हाबाफारिखौ जों बे फरायसाफोरनि गेजेरजोंनो मावफुंनाय जादों। दा बेवहाय खुनु गुबुन मानसि बा मिस्ट्रिफोर हमनाय जायाखै जोंनि स्टुडेन्टफ्रानो जोंनि कलेजनि स्टुडेन्टफ्रानो मावो बेव NSS दं आरो गुबुन जेनेरेल स्टुडेन्टफ्राबो दङ दा बेवहाय हेफाजाब होदों। न'खराव बिराद खस्थ'यै सोलिबोबाय थाबाय माने दा बर्थमान एसे बिदिनो खामलाफोर बिदिनो ट्रेक्टरफ्राव थानानै जायो ओमफ्राय गथ'फोरखौ बिदिनो खस्थ'यै फोरोंबोबाय गथ'फ्रा गासैजों 7 दङ हिन्जावसा 1 हौवासा 3 फरायनाया बे BA फरायबाय आरो फिसाला गिदिरा PU फरायबाय आरो बे सासेया 9आव ओमफ्राय बे बाबु गोरलैया 6आव
आबाद मावग्रा हाफोर दंना गैया? गैया बाबु जोङो। न'फ्रा गंबेसे दङ? न'आ बेनोसै गंनैयानोसै। मोजां मोनदों थारमाने मोजां मोनदों। नोंथांमोनखौ गोबाङैनो साबायखर होबाय आङो। जेन'बा आङो गोबां अभाबजों बिदिनो सरखारजोंबो बै समावहाय बिराद सरखारा न' होगोन मा होगोन होननानै जोंखौ थगायबाय। दासिमबो आइवाइ न' मोनाखैना? ओहो गैया। आङो नामखौलाय हरबाय खनथाम खनब्रै जोंनि न'खौ गुबुना जाबाय। थारमाने जोंथ' रोङा जाहैबाय। नोंथांनि लिस्ट ओंखारनायखौ गुबुननो लांदों? औ जोङोथ' रोङा जाहैबाय दा। दिनैहाय 8 तारिख 7 मास जुलाइनि दिनैहाय बेंटल कलेज एक्सटेनसन सेल बेजों लोगोसे NSS इउनिट मोननैजों मोनसे जों प्रग्राम खालामदों रानिसुन्द्रि गामियावहाय। बेवहाय जोङो दिनैहाय जोंनि फरायसा सासे जोबोद गोरिब न'खरनि, दा बेनिखायनो जों बिसोरो बिदा फंबाय साबा न' गंसेयावनो थायो। दा बेनिखायनो जों बेवहाय फरायनाया माबोरै मोजां जायो, फरायनायखौ मोजां सुबिदा मोननाय बायदि जों बेखौ दिनै हाबाफारिखौ लानाय जादों। न' लुनाय फ्रि बेंटल कलेजनिफ्रायनो जों एसे फैसा खरस खालामनानै, आरो जों NSS इउनिटनिफ्राय बोसोरफ्रोमबो जों बेबायदि प्रग्राम लाबाय थायो। आरो बेजों लोगोसे जोंहा स्कुल गंनै दं, पियरलि मोनसे जाबाय भेन्सार गभर्नमेन्ट जायै, बेखौबो जोङो बोसोरफ्रोमबो थिं बायनानै न' इन्जुर जों लुफामबाय थायो। ओमफ्राय मोनसे आरो एडप्टेड मोनसे स्कुल दंबावो, बेहायबो जोङो बिफां गायनाय हाबाफारि आरो हाग्रा दानस्रांनाय हाबाफारि, फोरोंनाया बोरै जादों जों बेखौ नायबाय थायो। ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनि फरायसाफोरखौ लानानै जोङो मावबाय थायो। फरायसाफ्रा बेवहाय मावनायजों लोगोसे गावसोरनि लिडारशिप क्वालिटिबो मोननो हायो, रोङोबो। ओमफ्राय जोंहा NSSआ मोनसे मथ' दं, नट मी बाट इउ होननाय, आं नङा नाथाय नोंसो। जोङो मावनानै गुबुनफोरनोबो देखायो, जोंबो रोङो आरो गुबुनफ्राबो नुनानै सोलोङो। आं बेखौनो बुंनानै गोजोननाय मोनदों। आरो दिनैनि हाबाफारियाव जोंनि बेंटल कलेज बेजों लोगोसे एक्सटेनसन सेल ओमफ्राय बेजों लोगोसे NSS इउनिट बे गासै प्रग्रामखौ जों दिनै मावनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो इयुनावबो बेबायदि हाबाफारिखौ जोङो लालांबाय थागोन, बेखौ मिजिंथिनानै आंनि बिबुंथिखौ बायनो। NSSनि भिजनारि मिसना मा? जोंनि NSSनि मिसनारि भिजन जाहैबाय जोङो मावनानै देखायलांनाय, गावबो रोंनाय आरो गुबुनखौबो फोरोंलांनाय। मेन पावारखौ NSSनि मानसिफोरानो माबाजोबगोन नामा? बेखौहाय जोंनि बेंटल कलेज एक्सटेनसन सेल आरो NSS इउनिट बे मोननैजोंनो मावलांजोबगोन।